दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि कामानदाङायाव दिनै नैबे HPCLनि 550 करोड़नि मोनसे गिदिरथार इन्डास्ट्रि बेवहाय गायसननाय जादों। बेवहाय थाव आरो लुब्रिकेन्ट होनना बुङो, बेजों लोगोसे LPG गेस बेवहाय बटलिं खालामनाय जागोन। ट्रेनजों फैनानै बेनिफ्राय ट्राकजों गुबुन गुबुन डिपोआव थांगोन। दा बे इन्डास्ट्रिखौ गोबां बोसोरनि उनाव जोङो मोननो हादों। जोंनियाव मोननैल' इन्डास्ट्रि दङमोन गोबां बोसोर सिगाङावनो गायसनजानाय BRPL आरो NTPC। दा गोदानै BTR ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि उनाव जोङो बे कामानदाङायाव बे गिदिरथार इन्डास्ट्रिखौ मोननो हादों। बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' हेल्प जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो खाथि खालानि ओनसोला डेभेलप जागोन। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बायदिसिना बेफार फालांगि खालामनाय, बेवहाय जिखिनि मानसिफोर फैगोन बिथांमोननि थाखाय हटेल होनाय, गोबां रोखोमनि खामानि बेवहाय साइड बाय साइड मानसिफ्रा मोनगोन आरो लोगोसे जायफोरा इलिजिबल स्किल बिथांमोना बेवहाय साख्रि बाख्रि मोननो हागोन। दा बेबायदि गोबां सुबिदाया बेवहाय लासै लासैनो फैगोन। दा बिनि थाखायनो आङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां, हम मिनिस्टार अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे HPCL आरो पेट्रलियाम मिनिस्टार रमेश चौधरी बिथांनो आङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो बिनि उनाव गोबां इन्डास्ट्रि जोंनियाव फैबावगोन। जि मोनसे जोंहा BRPL दङमोन बेबो 2.7 मिलियननिफ्राय 5 मिलियन सिम बेयो माने थाव बरननो हानाय केपासिटिसिम बेखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायबो जोंहा गोबां लाब जागोन। आरो बेजों लोगोसे भारत पेट्रलियामनिबो आरोबाव मोनसे बेबायदिनो डिपो गायसननो थाखाय प्रप'जेल फैगासिनो दङ। दा बेखौबो जोङो बबेबा मोनसे जायगायाव गायसनगोन, अब्लासो जोंनि ओनसोलनि जौगानाया एसे स्पिड आप जागोन। बेयो अलरेडि 300 बिगानि बांसिन हा जों होनाय जाबाय। बिथांमोननो 1000 बिगा दङ। बिनि सायाव माखासे सार्भे खालामबाय थानाय जादों आरो सार्भेया जोबनाय लोगो लोगो बे गासैबो हाखौ बिथांमोननो जोङो होगोन आरो अब्लानो बियो एक्सपानसन जागोन आरो रोजा रोजा सुबुङा बेवहाय खामानि मोनगोन, साख्रि बाख्रि मोनगोन, बे सुबिदाफ्रा फैगोन। नाथाय जोङो HPCL जोंबो मोनसे MOU साइन खालामनो थाखाय रेडि खालामदों। मानोना बे ओनसोलनि बायदिसिना जौगानायाव जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेनि थाखाय, आरो IOCL जोंबो माखासे जोङो MOU साइन खालामनो थाखाय आवगायलांगासिनो दङ। কামাৰডাঙাত HPCLৰ এটা ডাঙৰ প্লান ইয়াতে বনোৱাৰ কাৰণে যোৱা বছৰৰ পৰা এটা আৰম্ভ হৈছিলে আৰু আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ এটা ইণ্টাৰভেনশ্যন আৰু আমাৰ কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী ৰামেশ্বৰ তেলী ডাঙৰীয়াৰ পদক্ষেপত আমি BTR-বাসীয়ে খুব আনন্দিত হৈছোঁ যে প্ৰথমবাৰ বহু বছৰৰ পিছত BTR অঞ্চলত এটা ডাঙৰ ইণ্ডাষ্ট্ৰি আহিছে আৰু সেইটো আমি ৱেলকাম কৰিছোঁ। আৰু আজি এই ভূমি পূজনৰ দিনা, এই বিশেষ দিনত মই আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু লগতে আমাৰ কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী ৰামেশ্বৰ তেলী ডাঙৰীয়া, আমাৰ সাংসদ ৰংগৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াৰ লগতে যিসকলে এই HPCLৰ যিটো প্লান, যিটো ইণ্ডাষ্ট্ৰি ইয়াত বহোৱাৰ কাৰণে যি এটা পদক্ষেপ ল'লে, ইয়াৰ কাৰণে মই সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু বড়োলেণ্ডৰ যিটো ইকনমিত এইটো এটা ডাঙৰ এটা পৰিৱৰ্তন এটা আনিব। এই অঞ্চলৰ আমাৰ নিবনুৱাসকলৰ কাৰণে এটা এমপ্লয়মেণ্টৰ এটা সুবিধা ইয়াত আহিব আৰু তেখেতসকলৰ ইণ্ডাষ্ট্ৰি চলোৱাৰ লগে লগে বিভিন্ন সাইড বাই সাইড যিবিলাক ডেভেলপমেণ্টেল এক্টিভিটি হয়, CSRকে আদি কৰি এইবিলাকৰ দ্বাৰা অঞ্চলৰ বহুত ৰাইজৰো লাভান্বিত হ'ব। আৰু সেইকাৰণে আমি BTR চৰকাৰখনে HPCLৰ লগত আমি MOU সাইন কৰিবলৈ গৈ আছোঁ, য'ত নেকি এই অঞ্চলৰ যাতে সকলো ৰাইজৰ বিভিন্ন উন্নতিটো হয়। আৰু বিশেষভাৱে এতিয়া আমাৰ এই কামাৰডাঙা এই অঞ্চলত নেশ্যনেল হাইৱেৰ পৰা অহা যিটো পথ, সেইটো বাইলেন কৰিবৰ কাৰণে এটা প্ৰপ'জেল আমি ৰাখিছোঁ। গতিকে আজি সভাখনত উপস্থিত থকাৰ পিছত আমাৰ কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু সকলো আপোনালোকৰ আগত ভালকৈ অৱগত কৰাব।